हेलो फ्रेंड्स, खुलुमबाय। नोंथांमोनखौ नायगिरि गासैखौबो चेनेलाव फिन आरो खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबावबाय। बेजों लोगोसे आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दा बारा गोबाव खालामला जों भिडिअखौ स्टार्टिं खालामनोसै। दा नोंथांमोननि थाखाय आं मोनसे बिग आपडेट्स लानानै फैदों। दा जाय आपडेट्सआ जाहैबाय अरुणोदय 3.0 स्किमनि सोमोन्दै जों बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। दा नोंथांमोना गासैबो भिडिअखौ स्टेप बाय स्टेप नायलांबाय थाबानो जाबाय। आङो फारि फारि नोंथांमोननो शेयार खालामहरगासिनो दङ। दा जोंहा आसामावहाय अरुणोदय स्किम मोनो, नङा होमब्ला? दा जोंहा 1.02.0 जोंहा अरुणोदय एप्लाइआहाय जाखांबाय, नङा होमबा? आरो गोबाङानो मोनबाय। आरो जायफोरहा अरुणोदयनि रां मोनो बिथांमोनाथ' मिन्थिखागौआनो फ्रायानो। दा जोंहा अरुणोदयनि आसामावहाय 3.0 स्किमाहाय जागासिनो दं होननानै गोबां निउस मिडियानि गेजेरजों जोङो सर्सआव मोननाय बायदिब्ला खोनानो मोन्दों। दा नाथाय जोंहा 3.0नि अरुणोदयाहाय जोंहा एप्लाइ जाथ'वाखै। दा एप्लाइआ लासैनो जाबोगासिनो थागोन। जोंहा फर्मानो सफैथ'वाखै। जोंहा फर्मा VCDC गावबागाव ग्राम पन्सायतनि चेयारमेनफोरनियावहाय सफैगोन। नोंथांमोना बिथांमोननावहाय जगाजग खबर लाबाय थाबानो जाबाय। जेब्ला एप्लाइ जागोन अब्ला आं नोंथांमोननि गेजेराव आपडेट्स लानानै फैलायगोन। दा जोंहा अरुणोदयखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गिबियाव मा डकुमेन्ट्स नांग्रोगोन नोंथांमोना बेखौ नायनानै लादो। आरो नोंथांमोना मा एलिजिबिलिटि जानांगोन बेखौ नायनानै लाबानो जाबाय। दा जोंहा अरुणोदयनि रांखौ मोननो थाखाय जोंहा गोबां आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड बेबायदि डकुमेन्ट्स नांगौ, नङा होमबा? नोंथांमोनहा गोबाङानो मिन्थिखायो, जायफोराहाय सिगाङावहाय एप्लाइ खालामदोंमोन। दा नोंथांमोना नैबाव नायनानै लानो हागोन। नै अरुणोदय स्किम PDF बेवहाय नोंथांमोना डाउनलड खालामनानै नोंथांमोना बेखौहाय फरायनो हागोन आरोखि। माखासे इन्सट्राक्सन्स, गाइडलाइन्सफोरखौहाय नोंथांमोना नायनानै लानो हागोन। दा आङो खिन्थाहरनि नोंथांमोननियावहाय जोंहा न'खरनि जायखिजाया हाउस होल्ड मेम्बार जाथारनांगोन, फेमिलि मेम्बार। दा नोंथांमोननि थाखाय नै बेवहाय माखासे मानि थाखाय नोंथांमोना फैसाखौ मोनो बेखौ होननानै दोनदों। बिथांमोना माखासे मेडिसिन्स बायनो थाखाय 400 थाखा होनाय जायो। ओमफ्राय 50% साबसिडि जोंहा माखासे पाल्सफोर 4 केजि बायनो थाखाय जोंहा 200 थाखा मोनो। ओमफ्राय 4 केजि सुगार जोंहा सिनि बायनो थाखाय 80 थाखा मोनो आरोखि। बेखौहाय बिथांमोना होदों। ओमफ्राय ओरैथिंजाय दंबावोमोन फ्रुइट एन्ड भेजिटेबल्स 150 आरो माखासे बाखिखिनि दंबावोमोन आरोखि। जायखिया 1250 ना बेसेबांबा मोनो, नङा होमबा? नोंथांमोना जायफोराहाय मोनो नोंथांमोना मिन्थिखायोआनो फ्रायानो। दा नोंथांमोननो बेखौ आङो खिन्थाहरबाय थानांगौ सानला आरोखि। नोंथांमोना मिन्थिखायो, जायफोराहाय मोनबाय आरो मोनगासिनो दं नोंथांमोना मिन्थिखायो। आरो नोंथांमोना बे मोनसेखौहाय मिन्थिखायो आरोखि। नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ। दा जोंहा आसामनि CM बिथां हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा गोदान आपडेट्स फोसावना होलायबाय आरोखि। दा सिगाङाव जोंहा बायदिसिना बेबायदिनो इनकाम सार्टिफिकेट, गावबुरा सार्टिफिकेट, VCD सार्टिफिकेट बेबायदि नांगौ होननानै मिथिदोंमोन, नङा होमबा? मिथिनो मोननाय जादोंमोन। दा बिथाङाहाय जोंहा CMआहाय गोदानैहाय आपडेट फोसावना होबाय निउस मिडियानि गेजेरजोंहाय। बिथाङा मा होनदों? बिथाङा खालिबोल' रेशन कार्ड थाब्लानो नोंथांमोना अरुणोदयखौहाय मोननो हागोन होननानै बिथाङा निउस मिडियानि गेजेरजों बुंदों आरोखि। दा आं बारा गोबाव खालामला लोगोफोर, नोंथांमोना बिथां आसामनि CM बिथां बुंनाय निउस मिडियानि गेजेरजों बिथां फोसावनायखौ नोंथांमोना मा बुंदों बिथाङा नोंथांमोना नायदो आरोखि, खोनासंनानै लादो। आङो बिनि ससे क्लिपखौहाय नोंथांमोननि गेजेराव दिन्थिलांनो सानगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आरो जायफोरा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौहाय शेयार खालामबानो जाबाय बयनोबो, जाहाथे बयबो मिन्थिलायो। दा जोंहा सोलिथ'वाखै दै अरुणोदयनि 3.0नि एप्लाइहाय।
फैगासिनो दं सोलिथ'वाखै आरोखि फैगासिनो दं लासैनो जागोन बेनि खामानिया दा ग्राम पन्चायतनि पिसिटिसिनि चेयारमेनफोराहायसो मावनो हागौ बिथांमोननियावहाय नोंथांमोना खबर लाबानो जाबाय बिथांमोननियाव फर्म साबमिट हैनांगोन नोंथांमोना फर्म मोनोबा बिथांमोनाव जगाजग खालामबाय थाबानो जाबाय आरोखि दा सिम बिथाङा मा बुंदों नोंथांमोना बेखौ नायनानै लाग्रोदों अब्लानो नोंथांमोना गासिबो खोथाखौ बुजिजोबगोन আমি সকলো কথাতে গাঁওবুঢ়াৰ সাৰ্টিফিকেট ল'ব লাগে মৌজাদাৰৰ সাৰ্টিফিকেট ল'ব লাগে কিন্তু ৰেশন কাৰ্ডখন হাতত থকা মানে এইটো প্ৰমাণ হয় যে মোৰ বাৰ্ষিক উপাৰ্জন 4 লাখ টকাতকৈ কম এতিয়া বহুত মানুহে অৰুণোদয়ৰ বাবেও গাঁওবুঢ়াৰ সাৰ্টিফিকেট বিচাৰি আছে মই আপোনালোকক এটাই কথা কৈছো যে অৰুণোদয়ৰ কাৰণে গাঁওবুঢ়া মৌজাদাৰৰ কোনো সাৰ্টিফিকেট নালাগে মাত্ৰ ৰেশন কাৰ্ডখন দেখুৱালেই হ'ব কোনোবা জাগাত সাৰ্টিফিকেটৰ নামত 30 টকা লয় 50 টকা লয় 100 টকা লয় এইবিলাক মই ভাল নাপাওঁ আৰু সেই কাৰণে আজিৰ সভাতে মই কৈ দিছো যে ৰেশন কাৰ্ড থাকিলে কোনো গাঁওবুঢ়াৰ আমাক সাৰ্টিফিকেট নালাগে কোনো মৌজাদাৰৰ আমাক ইনকাম সাৰ্টিফিকেট নালাগে এতিয়া খুজি আছিল নেকি ইয়াতে আজিৰ পৰা আপোনালোকক নালাগে তেনেকৈ পাব ইয়াৰ পিছত ৰেশন কাৰ্ডখন থাকিলে কি লাভ হয় আপোনালোকে জানে যে প্ৰত্যেক বছৰ আমি লৰা ছোৱালীক কলেজত বিনামূলীয়া এডমিশন দিওঁ এতিয়া বিনামূলীয়া এডমিশন দিয়াৰ কাৰণেও কলেজে কয় যে এখন ইনকাম সাৰ্টিফিকেট লৈ আহক এতিয়া আমি কলেজ বিলাকক কৈ দিছো যে ৰেশন কাৰ্ডে লাষ্ট সাৰ্টিফিকেট ইয়াৰ ওপৰত আৰু একো সাৰ্টিফিকেট নালাগে ৰেশন কাৰ্ডখন দেখুৱালে আপোনালোকে কলেজত বিনামূলীয়াকৈ এডমিশন দিব এতিয়া মই আৰু এটা কথা ক'ব খুজিছো এটো নতুন ৰেশন কাৰ্ডত প্ৰধানমন্ত্ৰী মোদী ডাঙৰীয়াই আমাক 5 কেজিকৈ বিনামূলীয়া চাউল দিয়ে আমি প্ৰত্যেক মাহত আমি 5 কেজি চাউল বিনামূলীয়াকৈ পাম এইবাৰ আমি যদি সকলো ঠিকে থাকে মই চেষ্টা কৰিছো যে বিনামূলীয়াকৈ নহলেও বিনামূলীয়া দিবৰ কাৰণে ইমান টকা মোৰ লগত নাই কিন্তু বিনামূলীয়াকৈ নহলেও ৰেশন কাৰ্ডত দালি আৰু চেনি আমি সুলভ মূল্য দিয়াৰ বাবে ব্যৱস্থা লম অৰুণোদয় আঁচনি পাবৰ কাৰণে আমাৰ ঘৰত এখন ৰেশন কাৰ্ড থাকিব লাগিব এতিয়া আজি যিসকলে ৰেশন কাৰ্ড পালে তেওঁলোকে এতিয়া নিজৰ নাম অৰুণোদয় আঁচনিৰ বাবে গাঁও সভাত তেওঁলোকে দিব পাৰিব যদি ৰেশন কাৰ্ড নাথাকিলেহেঁতেন তেওঁলোকে অৰুণোদয় আঁচনি নাপালেহেঁতেন সেই কাৰণে আমি ততাতয়াকৈ যিসকলৰ ৰেশন কাৰ্ড নাই তেওঁলোকক আমি ৰেশন কাৰ্ড দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিলো এতিয়া ৰেশন কাৰ্ডখন পালে অৰুণোদয় পোৱাৰ ৰাস্তা মুকলি হয় লগতে ৰেশন কাৰ্ডখন পোৱাৰ লগে লগে প্ৰধানমন্ত্ৰীৰ আয়ুষ্মান ভাৰত মুখ্যমন্ত্ৰীৰ আয়ুষ্মান অসম এই দুটা আঁচনিৰ জৰিয়তে আমি মেডিকেল কলেজ নাৰ্ছিং হোমত চিকিৎসাৰ বাবে বছৰি 5 লাখ টকালৈকে আমি বিনামূলীয়া চিকিৎসা পাব পাৰো আমাৰ ঘৰত যদি আয়ুষ্মান ভাৰতৰ কাৰ্ডখন নাই তথাপিতো হস্পিটালত যদি আমি ৰেশন কাৰ্ডখন দেখুৱাও ৰেশন কাৰ্ডখন দেখুৱালে বছৰি 5 লাখ টকালৈকে আমি বিনামূলীয়া চিকিৎসা এটা পৰিয়ালে আমি লাভ কৰিব পাৰিম আগতে ৰেশন কাৰ্ডত অকল আমি চাউল পাইছিলো কিন্তু এতিয়া আমি ৰেশন কাৰ্ডত অৰুণোদয় পালো আৰু আমি ৰেশন কাৰ্ডখন দেখুৱালে আমি মেডিকেলত 5 লাখ টকালৈকে বিনামূলীয়া আমাৰ পৰিয়ালটোৱে বছৰি চিকিৎসা পাব পাৰিব